हाबा जानो थांनो ओंखारनाय मानसि आथुरदि थाब थाब जाबायले ए सला गानबाय मा दे हरो फुथाला फाय होमबालाय फैद' गारि साबिया इचा नलाउरा नाय मय दिम किच्या बार हाबा जानो थांनिसै नै स्कुटि लानानै আহিলে হল কেইটা লব মুৰ্গী কেইটা লব তিনটা পুহিব কাৰণে লব ন হ'ব দে পাই যাব या হা 1 কেজি হোৱা নাই আধা কেজি পাৰ হৈছে 3 দিন লগে হৈ যাব পাৰে हाबा जानो थांनिसै बाबाया हारसिं जासिगोन नै ओंखारबाय जोंहा हाबा जाहैनो बाबाया हारसिं जासिगोन मालाय न'आव थाबाय था होनाङा बाबा दै आंनि बायनानैसो लाबोना गायनानै दोनदो आरो आङो हाय लोगोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअ बाहरनाय थाबाय नै हाबा जाहैनो ओंखारलायबाय नै जों दिनै हाबाखौ जाबालाय गैला जाबालाय मा जानोलै हाबाखौनो जाजुबना फैनोसै जोङो अरखा जागोन हाबाखौ आंनि आसा लोगोनि हाबा दोङो आसा लोगोनि हाबा नङा दै फिसालानिसो बिहामजो लाबोदो आंनि आसा लोगोनि फिसालानि हाबायाव थांनो ओंखारदो नै जा आथुर जाखाबाय जोंहा थांनो थाखाय माबा थांनोसै समावसो बाबायाबो साहा लोंनो ओंखारलाबाय थायो थाब थाबनो निक सना जा हाबा जानो थांनोसै जोंहा निक सना नोंखौबो उच्चल' लांफागौमोन टाइगार सना बाय बाय टाइगार बाय बाय थांनो ओंखारथारबाय नै जोङो गिफ्ट लाबाय मा होनदोंमोन र' बाजैसो ना मा होनदोंनो नोङो सोरनि बाजै आं सिनायाखै होनबायनो ओमफ्रायसो होनबायनो आरो बिजामादैया जोंहानि फंबाय जायो होननानै बारा खालि थारलै ना बिथिं मा दङ ओंखाम संग्रा ओंखाम संग्रायालाय माथि हटेला माथि एसे गोजान थांनो फैलाय लामानिफ्राय लाना फैदो फरायना ला दै ডাঙৰ ল'ৰা কোন সিদিনাখন কিবাত গৈছিলে বোলে অৰুণাচল আহিলে কাম নাপালে ন সিহঁতে কাম নাপালে মানে কিবা ইমান মাৰিছে বোলে চবে মাৰিছে কিয় মাৰিছে हाबा मोनफैबाय भिडिअ কৰি লৈছো দে পিছত চাব পাৰিব Asene
इथिबो लामा दोङो न' ओंखाम जाग्रा जायगाया हनै फोथाराव बनायदो गावसानिनो फोथार ओमफ्राय बैथिसो न'आ हले ओइ बैराथि नाखि गय रानदो बैराथि ओंखाम जादो पुरा हरदि न' जानायफोरा আহিছোঁ এতিয়াহে আহি পাইছোঁ মই ভেকচিন আছিলে আজি বুধবাৰ না সেইটো কাৰণে গীতা रैसुमिसो दा रायजागोन बेग लाना थांदो आरो होननानै Oi Parungda, oi papor khawang nagi. Oi Parungda, oi ro. Toh papor khawang nagi. Hah? Hole mane, anile mane khao. Yo, hoye to hoye aro. Anile mane khao. Sudah jumpa. Oh, kar, moy. Oh, papu junga. Oh. Oh, papu ani boya papu ya. Anile biani obar war. Oh. Oh. Anile hobo. Anile hobo. Oh. Dia na media ro. Dibo. Sampai tadi berapa? Masa una mara ngori tu nongko. Dile he. ল'ৰা ছোৱালীয়ে হ'ব যেতিয়া আমি আৰু কি কম নহয় Bukan teman teman jujurnya sudah. Nalaga de. হা Sadin जाबायानो नामा स्टार्ट खालामदो जानायखौ अमा बेदर इयो अमा बेदर ना बर'नि स्टेन्डार्ड बेदर नामा अमा बेदर रानग्राखौबो नायनांगोनथ' बेदर मोनबाय ना मोनाखै नोंसोरो सुनिल बेदर मोनबाय ना जुङाखौ बिया जे जङाइनि बियानो जङाइनि बिया जागोन र' जङाइनि भाइ नालाय ना जङायानो जाबाय जादो नै दासो मोनफैदो फरेस्ट गेट पार्टिया ओइ आब' इथिनो हर ओइ आब' इथिनो हर ओइबा जुङाखौ बिया जे जङाइनि बियानो जङाइनि बिया जागोन र' जङाइनि भाइ नालाय ना जङायानो जाबाय जादो তহঁতক দেখুৱাব লাগে না চাবি আকৌ ইউটিউবত দেখি পাব দেই অকলে আহিছে মালিক কিয় নাহিলে কি দেখা নাই বিজি পুৰা কামত দে হাসে বুনা বড় যাদোथ' মা কি কৈছিলে মা বুंदोंमोनलाय पापुनि बिखुंजो ओइ बे
बापनि बिखुनजो बे जाय हुकार हुकार पुरा एला হৈ গৈছে आरो न जायनि दिनै हाबा जादों बिनि बिदानि बिखुनजो बियो ओमफ्राय आं गय होदों दे दे जानिसै दे थेंक इउ गय होदों दे अल द बेस्ट हाय आवरि